बे समाव गोदान बोसोरा गेजेराव आरो माखासे सानल'सै नोंथांमोना मिथिखागौदि देग्लायनि 2023 मायथाइया मुलुगाव दावहानि गेजेरजोंनो जोबलांबाय आरो फैगौ गोदान बोसोरखौ लानानै सासे इयुन नायखांगिरिनि बुंनायखौ लाना फिन आरोबाव सावरायजागासिनो दं आरो बेनो जाबाय बाबा भांगा। मानोना मोनफ्रोमबो बोसोरनि थाखाय इयुन जागोन बाथ्राखौ बुंनानै गालांदों बाबा भांगाया। दिनै नोंथांमोननो फोरमायगोन फैगौ 2024 मायथाइनि थाखाय बाबा भांगाया मा बुंनो गालांखो। गिबियावनो फोरमायना गालांदों रासियानि राष्ट्रपति पुतिनखौ लानानै बाबा भांगानि गिलु बालु बाथ्रा। हादोरनिनो बयनिख्रुइबो गोहो गोरासिन दैदेनगिरि पुतिनखौ गावनि हादोरनि सुबुङानो जिउ फोजोबगोन होनना आरो बे समाव फोरमायनांगोनदि रासिया आरो इउक्रेननि गेजेराव दावहा सोलिफुबाय थानाय समावनो गोबां खेब पुतिनखौ जिउ फोजोबनो नागिरनाय खौराङा गोसारगासिनो दंमोन। दायो मोनसे सोंथिखौ साननो गोनां जादों, रासियानि गोहोगोरासिन राष्ट्रपति रासियानि सुबुङानो बाबा भांगाया बुंनाय बायदि जिउ फोजोबमारगोन नामा? बेनि उनाव बाबा भांगाया इउरप हादोरखौ लानानै इयुन जागोनखौ फोरमायदों। इउरपआव जागोन उदखारि गाग्लोबनायनिख्रुइबो गुबुन हादरनि मोनसे गिलु बालु गाग्लोबजानाय थासारि आरो बाबा भांगा बुंनाय बायदि जायोब्ला इउरपआव जागोन मोनसे फिन आरोबाव गोदान दावहा। आरो बाबा भांगाया फोरमायदों फैगौ 2024 मायथाइयाव मुलुगाव बोथोरनिबो गाज्रि थासारि सोमजिगोन होननानै आरो मालाब्ला जागोन बोथोरा खरां, मालाब्ला जागोन गिलु बालु दैबानानि थासारि आरो मालाब्ला जागोन अरनबारियाव अर नांनाय। खालि बेबायदिल' जागोन बेयो नङा, सान्दुं दुंनायनि बिदुङाबो गोबां बांगोन। बेनि उनाव बाबा भांगानि फोरमायना गालांनाया बेनिख्रुइबो गिथावनासिन। बाबा भांगाया दाबि दिखांना गालांनाय बायदिब्ला फैगौ 2024 मायथाइयाव मुलुगावनो गिलु बालु दावहा जागोन। नाथाय बाबा भांगाया बेनि गेजेरावनो मोनसे मोजां बाथ्राबो बुंनानै गालांदों। 2024 मायथाइयाव भारत आरो चीन हादरा मुलुगावनो गोहो गोरासिन जागोन होनना। बेजों लोगोसे बाबा भांगाया मुलुगाव हेकारफोरखौबो लानानै बाथ्रा बुंनानै थांदों। बाबा भांगाया बुंनानै थांदों 2024 मायथाइयाव साइबार हेकारनि अनजिमाया सिमा गैयै बांगोन होननानै फोरमायना गालांदों आरो बाबा भांगाया बुंनानै थांदों 2024 मायथाइयाव केन्सार आरो आलजेमार बेरामफोरनि मेडिसिन दिहुननो हानाय जागोन होननानै। मख'नांगोनदि बे बाबा भांगाया जोनोम मोनदोंमोन 1910 मायथाइयाव बेलगुरियाव जोनोम जादोंमोन आरो बिथाङा 12 बोसोर बैसोआवनो देहानि जेंनायाव गोग्लैदोंमोन। बाबा भांगाया मोनसे बारहुंखायाव थाबथाना दंमोन आरो बिनि उनावनो मेगना खाना जायो। नाथाय बिनि उनावनो मोनफानि उनाव मोनफा इयुन जागोनखौ फोरमायनायफोरा जालांगासिनो दं। मख'नो गोनांदि बाबा भांगाया बुंनाय बायदिनो मुलुगाव 85% जाफुंगासिनो दं। थारैनो फैगौ 2024 मायथाइयाव बाबा भांगाया बुंनाय बायदि मुलुगाव गिलु बालु थासारि फैमारगोन नामा? बे मोनसे गेदेर सोंथि जानानै थाबाय।